Hello guys, welcome back again. मोनसे आंनि गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय जाबाय। नै दिनैहाय जोंहा बोराय बुरि बोग्लिलायनो थांनो ओंखारदों आरोना बुरियानिया मनाखौ लाबाय। माने पाहाराव बोग्रिया मोनजोब्बाय आरोना बोग्रिया मोनजोबनायखाय माने बोग्रिखौ लायनो थांसै ओमफ्राय लायनानै फोराननानै आसार बानायगोन माने बोग्रिखौ बेनिखायनो बोग्रिखौ दा लानानै फैनोसै हाजोआव थांनानै। ओमफ्राय आरो भिडिअबो बानायनाय जायाखैमोन 2021 नि जेनेबा पार्टि जानाय भिडिअ हगारनाय जायाखै बेनि थाखाय सरि आरोना होनोबाथाय जोंहा पार्टि जायाखै नालाय ओंखायनो पार्टि जानायनि भिडिअ लाबोनो हायाखै बाट दा गासैनिसिमबो 2022 नि हेपि निउ इयार गासैनिसिमबो जासिहरनाय जाबाय गोसो गोरबोनिफ्राय। बिथिं आरो एग्जामबो जादोंमोन नालाय एग्जाम जाबाय थानायखाय ओंखायनो टाइमबो मोनाखैमोन ओमफ्राय दा टाइम मोनबाय नालाय दा भिडिअ बानायखाबाय गोबावानो जाबाय भिडिअ हेगारिया एसे गोबावानो जाबाय होमबाबो जेबो नङा दा भिडिअ लाबोबाय थानोसै एग्जामबो जोब्बाय नालाय ओमफ्राय एसे लोमजाबायमोन आङो बेनि थाखायनो लाबोनो हायाखैमोन भिडिअखौ। हानायखिनिखौ भिडिअ हेगारबाय थानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै गेट मोनबाय गेट ओमफ्राय गेटनिफ्राय थांसै जोंहा बोराय बुरिया फैगासिनो न'निफ्राय फैथ'वाखै नै दा ओमफ्राय आं दा लामायाव नेगासिनो बेखौ। गेम गेले बालायलांगोन अब्लाबो हिन्जावआव गेमा जोबनाय नङा मानो होनोबा बेहाय दोङो क्रिकेट लुड' फ्रिकेल स्नेक रास 17 निसायबो बांसिन गेम जेरै स्किल थिक बेफोरबायदिनो गेम। अब्ला लोगोफोर मा नायबाय थाखो थांदो गेलेदो आरो देरहादो लाख थाखानि केश रिवार्ड आरो लोगोसे उइथड्र खालाम पेटिएम इउपिआइ बा बेंकआव। मात्र गेमल' नङा बेयाव शपिंबो खालामनो हागोन। हिन्जाव स्ट'राव मोननो हायो आसप्लेट माइनक्राफ्ट फ्रि फायार गेमनि कारेन्सिस बयनिख्रुइ दाम खमाव आरो बिग बाजार डमिन'स मिन्ट्रा हटस्टार गाना बेफोरबायदि गोदो ब्रेन्डनि डिसकाउन्टबो मोननो हागोन कपनजों लोगोसे। आरो बेल' नङा सानफ्रामबो विनजय स्पिनार फिदिंनानै देरहानो हागोन गोबां रिवार्ड आरो 10 दिन लागातार स्पिन स्टिक फिदिंनानै नोंथांमोना देरहानो हागोन बाइक स्मार्टफन आरो सप्तायाव 25 लेक्स। विनजयआव बेफोरबायदिनो गोबां दोङो आरो माथो खोन्थाबाय थानो लोगोफोर अब्ला डाउनलड खालामदो गावनि एक्सपिरियेन्स खालामदो लिंकआ डिसक्रिपसनाव दङ। सफैबाय आं दखानाव जिरायना दंमोन आरोना दखानाव सेराव जिरायना दंमोन दासो मोनफैबाय एफा गोबाव खालामो एफा लेट खालामो खामानि गैया गाखोलांग्रोबाय हिन्जावा आंना। लोगोफोर दा जेनेबा जों साइथिं बारबोबायना बे साइथिं बारनायनिफ्राय अरुणाचल गोलैयो आरोना ओमफ्राय अरुणाचल गोलैनानै बिथिं न'खर मोननैसो दङ न'खर मोननैसोआ नैहाय मैगं खेथि खालामो आरोना बे मैगं खाथि ओमफ्राय नैबे औवा बागान। दिनै बोग्रिखौ जाया आरोना बानलुबो लाबोआखै संख्रिबो लाबोआखै माने बानलु संख्रि लाबोआखै होनबाथाय दिनै बोग्रिखौ जाला आरोना बोग्रिखौ जायालासिनो दिनै आसार खालामसो लाबोगोन नालाय फोरानगोनल'सो बोग्रिखौ आसार खालामसो बेनि थाखायनो बानलु संख्रि लाबा माने डाइरेक्ट थांगोन बोग्रिखौ लागोन ओमफ्राय लानानै डाइरेक्ट फैखागोन आरो। सोरबाफोर जुदि दा मिउजिक एलबाम बानायनो नागिरदों ओमफ्राय आरो लकेसन मोनाखै बे लकेसना जोबोद मोजां आरोना ओमफ्राय सानिफ्राय ड्रन शट लाबाथ' बिराद मोजां नुखागोन आरोना बिराद मोजांखा जायगाया नायनानै ला बिराद मोजां नुगोन आरोना मिउजिक भिडिअ बानायबाथाय लकेसनखौ। जोङो बोग्रिखौ नैथिंसो सानफ्रामबो जाफैबाय थायोमोन आरोना लोगोफोर इथिंसो नै नुदोंना नैथिंसो जाफैबाय थायोमोन दिनै बेथिं थांला मानोना बेसो थांबाय था नैथिं दिनै बे साइडथिं थांला दिनै नै साइडथिंसो थांसै ओइ नै नुहुरदों ना गरा ओइ नै गरा नुहुरदों ना बे गराथिंसो थांसै दिनै जोङो नोंथांमोना नायलायबाय थादो भिडिअखौ फैयै माने दा गराखौ गाखोबाय आरोना ओमफ्राय नै इथिंसो थाङोमोन आरोना जोङो इथिंसो थाङोमोन ओमफ्राय दिनै जा जोङो बेथिं थांला दहायनो बुंखाबाय आङो दिनै जा जोङो बेथिंसो थांगोन नै गरायाव मोनफैबाय बिराद गोजान ओइनिफ्राय देखायहरदोंमोन आङो ओमफ्राय दा बिदिनो थांसै सिगांथिं माने बिराद गोबाव जाबायमोन आरोना ओमफ्राय बे साइडथिं फैयाखैमोन जों बे साइडथिंल' थांबाय थायोमोन बे साइडथिं दिनैसो बिराद गोबावनि उनाव खमसे खम बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय बिथिं फैयाखैमोन आरोना जों हाजो थांबाबो बे साइडथिंसो थाङोमोन ओमफ्राय बे साइडथिं जोङो हाजो थाङामोन आरोना माने आं सानदोंमोन मानोना बे साइडथिंल' माने माबा गरा गुबुनायदों होननानै बे साइडथिंबो माने गरा गुबुनायदों आरोना नै जोबोद माने जेथिंबो माने दैमायानो फाग्ला दैमा नालाय जेथिंबो माने गरा खुहाजोब्बाय माने नैबे गोजौआव गाखोलांसै हिन्जाव गाखोलांग्रोबाय सिगां आंबो गाखोनोसै नै नायलाय लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर नैबे सिबिं खेथि खालामदोंमोन आरोना सिबिं
सिबिं खेथि खालामदोंमोन दा सिबिंखौ खेथि खालामखांबाय ओमफ्राय दा हाजुखांबाय ओमफ्राय सोरबा सोरबा इयाव फैनानै माने सावनानै लाङो जाबाय बे खारेन्टनि थाखाय मोजां जायोनो बैहाय फैनानै आदामोनखौ लोगो मोनबाय माने ना नै इसोर बन लायनो थांदोंमोन बन लायनानै दा इसोरखौबो लोगो मोनबाय माने नै आरो जेराव जों बैग्रि जानो फैदोंमोन माने बेहायबो सब सिबिं गोजा सिबिं बैग्रि दंफां नै ओइ बैग्रि दंफां नुदोंना नै ना बिराद गोदै गोदै जानोसै दा बिराद गोबाव जाबायमोन बैग्रि जायो आरो बिराद गोबाव जाबायमोन बिथिं फैयाबो ओमफ्राय दा फैनोसै ओमफ्राय आदा मोनाबो नै बन लांफैदोंमोन माने इसोर दा बनखौ लांखांबाय इसोर दा बैग्रि जागोन खोमा लाजिनो केमेरायाव थाया जाहैबाय मानोना बैग्रि जानो इसोरबो नेगासिनो जों दा बैग्रि जाहैनोसै नै बैग्रि बिफाङा बेनो गोदैथार जाहैनोसै जा बैग्रिखौनो गोदै होनदोंमोन आरोना नाथाय ना बैग्रिया गोदैयालाय गोदै ओमफ्राय मोनथ'वाखै माने दासो गोरलै बेनिखायनो दा नै बेखौ हानबाय जोंना गोदैथार माने ओमफ्राय मोनबायबो ओमफ्य दा बेखौ लांनोसै जानो बाथोन थ' बानलु संख्रि लाबायखैमोन नालाय ओमफ्राय आब'मोनखैहाय बाजै आदामोनखौ लोगो मोनबाय ओमफ्राय इसोर बानलु संख्रि लाबोदोंमोन माने ओमफ्राय दा इसोरनि होनायखौनो जानोसै जोंथ' लाबोखादिया नालाय न'निफ्राय आलुआनो जानोसै संख्रिया बाराद्राय जाबाय गोथावथार जादो थांनो उपाय गैया लोगोफोर माने दा जों जेथिं बैग्रि जानो फैदों माने थिं बैग्रिफोरानो मोनाखै आरोना ओमफ्राय आगोलो जेनेबा जों दाख्लै साननैसो बबेथिं जाहैदोंमोन दा बेथिंनो थांफिननो हासिगोन दा बेथिं थांफिननानै बैग्रिखौ लानानै आख' न'आव थांसै आरो माने बैग्रियाथ' बेथिंना बिराद गोदै आरोना होमबाबो मोनाखै नालाय ओमफ्राय आरो मोनसे दंफांनिखौथ' जेनिखौ गोदै होन्दोंमोन ना बेनिखौ अरनो नाया माने अन्थाइ बायदि गोरारा ख्रुम ख्रुम होनलायो माने ओमफ्राय बैग्रि नामा आपेल बैग्रि माने बिराद गोदै जायो मोनबाथाय ओमफ्राय दा मोनथ'वाखै हाथायाखै दा जानो हानाय नंला मालायनि बानलु संख्रि मोननानै जाबाय थिगसे गोमोनथार एसे नांबानो गोलैयो माथो गोमोनथार मने फर बजरंबली खानानै मोननायखिनिखौल' खाबाय आरोना ओमफ्राय खानानै मोनैफोरखौ खादिया हायाव गोलैनायफोरखौ लायाखै आरोना ओमफ्राय दा माबा फोराननो थाखाय लांनो थाखाय बैग्रियानो मोनाखै माने एफा मोनाखै बांद्राय मोनाखै ओमफ्राय बांद्राय मोनैखायनो माने लांला दा लांबाथाय नङाबा लेथ्राय जोबगोन ना सब बेनिखायनो लांथ'ला आरोना नै लोगोफोर माबोरै जारें जाना दं बैग्रिया बे बैग्रि नङा लोगोफोर बैग्रि नङा बेयो बैग्रि नङा नै ओइ नै गोमोन नुदोंना बेफोर बैग्रि नङा माने बेयो बेलेग फिथाइ लतानि फिथाइसो आरोना फाइनालि गाइस ओमफ्राय दा बैग्रिखौ लाखांबाय आरोना बैग्रिफोरखौ लाखांनानै ओमफ्राय फैबाय दा थांसै न'आव आरामनो नै बैग्रिखौ बेहाय लाबाय मनायाव दिन्थिलाय नै बैग्रिफ्रा दा दुन्दिया बानलु गोथां बेनि उनाव संख्रि लगायनानै देनानै जानोसै आरामनो न'आव थांनानै बेयालाय माथो खालामबाय थाबावनो आरोना बे ओरैनो सान्दुं गोसाथार आरो हाजोबो जायो नालाय बार थानायाबो मोजां नङा हाजोआव बेनिखायनो थांसै न'आव थांनानै आरामनो देनानै जाहैनोसै माने हिनजावा सिगाङाव आंखौ गारना थांग्रोबाय आरो माने ओइ नै बोरलै मानसिखौ नुलाखै माथो ओइ नै ओइ थाथ' मोदाय ओंखारो आसि नागिरदो 12ता दा टाइमा मोदाय लांजागोन नोङो थाथ' लोगोफोर दा फैयै न'आव मोनफैबाय आरोना दा थांनोसै न'आव थांनानै आरामनो दसे जिरायनानै दसे दै लोंनोसै लोगोफोर जिरायना लाबाय आरामनो दैखौबो लोंखांनानै दा दसे थानानै आथिं आखाइ सुनोसै आथिं आखाइ सुनानै आरामनो जिरायना थांसै दसे र' नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनोसो बावगारदों आं नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो ओमफ्राय लोगोसे शेयार खालाम कमेन्ट खालाम